2 लाख रां दाहारनि जाहोनाव माबा मोनसे जायोब्ला 25 नं बागानपारा बियाबनि MCLA कातिराम बर' बिथाङानो बेनि दायनिगिरि जागोन। जेबो जाहोनखौ फोरमायालासे मासिगिरि बिबाननिफ्राय बोख्लायदों प्रमद बर' दैदेननाय UPPL जथाय सोरखारा। सोलायनायनि स्ल'गानजों सोरखाराव फैनाय UPPL दोलोनि EM-GMफोरा रायजोनि जेंनाखौ सुस्रांनायाव फेलें जानांनानै गिबि थाखोनि खामानि मावग्रा VCDCनि मासिगिरिफ्रा राजखान्थिनि खैसोराव गोग्लैबाय नामा? बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय 25 नं बागानपारा BTC बियाब आरो 62 नं बरमा MLA बियाबनि सिङाव थानाय सुबानकाटा VCDCनि मासिगिरि राजु दैमारिया गावनो जेबो जाहोन आरो गुमुर होआलासे VCDCनि मासिगिरि बिबाननिफ्राय बोख्लायनायनि अजद लाबोदों। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला बिथांखौ VCDC मासिगिरि बिबाननिफ्राय बोख्लायनायनि सिगां जेबो जाहोन आरो गुमुरखौ मोनथिहोआखै होनना बुंथियो। लोगोसे बिथाङा मासिगिरि बिबाननिफ्राय MCLA आरो दानि BTC आयेन आफादनि बुंथिगिरि कातिराम बर'आ गावनि गोसो बायदियै बिथांखौ मासिगिरि बिबाननिफ्राय बोख्लायनायनि अजद दैखांदों। मख'जाथाव दि बिथां राजु दैमारिया UPPLनि जोनोमनिफ्रायनो थाद'नाय गैयालासे गावनि सिफिनि गोबां रां खरसा खालामनानैब्लाबो हर सान खामानि मावबोदोंमोन आरो लोगोसे बिथाङा UPPL हानजानि खामानि मावनायाव खमैबो 2 लाख रां दाहार थानायखौ फोरमायनायजों लोगोसे गमामायैनो माब्लाबा बे रांखौ लानानै न'खराव नांज्लाय खमज्लाय खालामनानै राहा गोथे जानानै गावनि जिउखौ जिंगाजों सहायनो हायैयाव फोजोबना लाफ्लांबायोब्ला 25 नं बागानपारा BTC बियाबनि MCLA आरो दानि BTC आयेन आफादनि बुंथिगिरि कातिराम बर' बिथाङानो बेनि दायनिगिरि जानांगोन होननानै रोखायै बुंथिबावो। आंनि VCDCनि सुंगाथा VCDC 25 नं बागानपारा परिगति समस्थिनि सा ओनसोलथाराव थानाय बे सुंगाथा VCDC बे VCDCनि आं सासे चेयारमेनमोन। बे चेयारमेन पदखौ दिनै आं मिथियाजासे दाखालि 28 तारिखआव बिथां MCLA सारा ब्लकनि BDO सारखौ निर्देश होनानै सासे नकुल बर' मुंनि व्यक्तिखौ चेयारमेन हिसाबै सायख'नानै हरदों। दा बेवहाय आं जोबोद दुखु मोनदों जे मा दायनि थाखाय मानि थाखाय बोख्लायखो मानो थाखाय सासे गुबुन मानसिखौ चेयारमेन हरखो आं बेनि जाहोनखौ जेबो मोनदांनो हायाखै। बे हरजन्त्रआथ' दङ थानांगोन खारन जोंनि प्राइमारिनिफ्रायबो माखासे लिडारफोरा जिथुखे आंजों एगेन्स्टआव गोदोनिफ्राय दंबाय दङ आरो MCLA सारा गोदोनिफ्राय आंखौ सिरि सिरि मोजां मोनबोयैखौ आं मिथिखादों। बे हिसाबै बे कौशलावनो बोरै राजु दैमारिखौ चेयारमेननिफ्राय बोख्लायनो हायो बे कौशलखौ आङो MCLA बिथां कातिरामनि होनना सानो। दा आंनि दिनाव आं बोसोरनै चेयारमेन जाफैबाय बेखिनियाव माने सरकारनिफ्राय जेबो आसनि फैयाखै। MCLA फान्डनि गावनि मोननै मोनथामसो खामानि फैदों बाखि बेलेग डिपार्टमेन्टनिफ्राय रायजोनो नांगौ गिदिर गिदिर स्किमखौ दिनैसिमबो लाबोनो हायाखै आरो बिथाङा फैनो हायाखै आरो जों चेयारमेन हिसाबै सोरजोंबा रायज्लायनानै स्किमफोरखौ लाबोनो नागिरबा बेखौ बिथाङा हेंथा होयो रावनावबो थांजानो बायो बेबायदि लैखोनफोरखौ नुबोबाय थादों। बेनिखायनो डेभेलपआ दासिम आंनि दिनाव आं दासिमबो बेखौ दिन्थिनो हायाखै आरो बिथाङा होफैनो हायाखै। बे समनिफ्राय लाबोबाथ' जोङो जोबोद खस्थ' जाबाय बिखेखै आंनि खस्थ'खौ दोननानैब्लाबो गोबां रायजो राजाफोरा बिदिनो गोबां थाखा फैसा गारनानै माइरं दैरं होना गिदिर गिदिर मिटिं खुंबोदोंमोन। दा बेफोरबायदि रायजोफोरनि जि खरसा खालामनाय बेफोरखौ आं जोबोद दुखु मोनदों। दिनै बिथांमोननो मा होफैनो हागोन दासिम जेबो होफैनो हायाखै आरो भबिष्यतआव एसे माबा मोनसे होबावनो हागोन बेखौ जेबो बुंनो हायाखै। दा आंनि दिनाव आंथ' बे माखा रायजोखौ सालायनानै न'आव जेबो खामानि मोना सामफ्रामबो सोरांबानो पार्टिनि थाखाय खामानि मावबाय थानांगौ। बेबायदियाव आंहा गोबां थाखा फैसा खहा जाबाय दिनैसिम 2 लाखसिम दाहार दङ। दा बै दाहारफोरखौ सोर मारिगोन जुदि आं दिनै सा ससेयाव जि एफा खस्थ' खालामबोबाय खामानि मावबाय बिनि बान्था मोजां मोनसे बान्था मोननांगौमोन बे मोजां बान्था मोननो गारनानै दिनै चेयारमेननिफ्रायसो बोख्लाय जाबाय। बे आसलथे आंनि जिउ मोनसे आबेग खालामबाय थादों इमसनेल बारायबोबाय थादों। हयथ' भबिष्यतआव बे 2 लाख थाखा गाहामखौ आं दाहार मारिनो हायाब्ला न'खरफोराव कायजा बेजाल जानानै बांसिन आङो गाज्रि जालांनो हागौ आरो बिनि रिक्सखौ खिन्थु MCLA सारा गाव लानांगोन। दा उनावथ' गोबां मानसिखौनो बिथाङा नेग्लेक्ट खालामबोबाय थादों आरो दिनै आंखौ जेरै खालामदों बिदिनो गोबां खालामबावनो दं होननानै आं खोनाबावदों। बेबायदि खालामबाय थायोबा हयथ' बिथांनि राजनितिकआ थाबाय थानाय नंलिया आरो आंनि सुंगाथायाव बिखेखै बिथांमोना ब्लकनिफ्राय फैनानै जानला मोनला जायगायाव माने इलेक्सननि प्रसारथि मेल लाफैनाया गोब्राब जाबाय
आरो गोबाङा हयथ' बिथांमोनखौ मानिनाय नंला